खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआथ' ओंख्रि संनायनि सायाव आरो साम' ओंख्रि संनानै जानो नागिरदों दा मोनायावहाय। ओमफ्राय बे साम' ओंख्रि संनाय भिडिअखौथ' बहुद बार लाबोबायमोन आङो, होनबाबो आरोना दिनैनि दिनावहाय आङो एसे बेलेग संनो नागिरदों। दालि अनलाजों संनो नागिरदों। दालि अनलाजों खनसेबो जाफेरना नायाखै आरो, ओमफ्राय जाना नायनो नागिरदों आरो माबायदि मोनजागोन मिन्थिया, दिनै फार्स्ट टाइम। ओमफ्राय साम'आबो न'नि फख्रिनिनो, ओरैनोथ' जोंहानि न'नि फख्रियावहाय साम'खौनो मोनथारामोन। देग्लाय बोसोराव बिराद साम' दङ, माहानिफ्राय जाफायखोथाय मिन्थिया। दाखालिबो खनसे जाखांबाय, ओमफ्राय दिनैबो खनसे जानोसै आरो। ओमफ्रायो साम' संथ'नो एसे भिडिअ बानायलायनोसै। ओमफ्राय नै जोंहा जिरिसनाखौ आङो दायो फुथुदों। उन्दुनो थाखाय बिराद खुद्रिदोंमोन, मबाइल दामै दामै फुथुबाय आङो। मालाबा मेथाइ खननायजोंनो जायो, मालाबा आरो मेथाइ खननायल'जों जाया, मबाइल दामथारनांगौ। ओमफ्राय मेथाइबो खनबाय, मबाइलबो दामबाय दसे दसे, ओमफ्राय फुथुबाय आरो। ओमफ्राय दा रिल्स भिडिअ बानायनायावहाय आङो जाहा जिरिसनाखौ बांसिन टफि गानहोनानै बानायनाय जायो। ओमफ्राय बेयाव कमेन्टआव सोंहरदोंमोन आरो, सोंहरदों माने बुंहरदोंमोन टफि खुनानै भिडिअ बानाय होननानै बुंहरदोंमोन। जाहा जिरिसनानि खानाया बिराद खम, नै लोगोफोरा दासो बिराद गोरलै गोरलै ओंखारहांदों। सिगाङावथ' नैबे खाफालथिं बिदि सानस्ला स्लाथारमोन आरो, गैस्रायामोन। ओमफ्राय दायो नै गोरलै गोरलै ओंखारजोब्बाय। खाफालफोरावबो उनथिं एसे जाबथु दंमोन, उनथिंनियाबो गजोबनानै खाफालथिंजों एसे मिलायलांबाय आरो, गोरलै गोरलै ओंखारलांबाय। ओमफ्राय दा बोथोराबो थान्दाथारमोन नालाय, दासो एसे खमायलांदो थान्दाया। ओमफ्राय दा थान्दाथारखायनो आङो जिरिसनाखौ गगा मोनजानो गिनानै बिराद टफि गानहोबाय थायो आरो। दा बारा गानहोनाय जाला, बै समाव बिराद गानहोयोमोन आरो टफिखौ। ओमफ्राय दा आङो रिल्सखौबो बांसिन फुंनि बाहागोआव आरो बेलासिनि बाहागोआव बानायनाय जायो नालाय। ओमफ्राय दा फुं आरो बेलासियावथ' बांसिन थान्दा जाखायो, निहिरफोरबो एसे एसे गोलैनाय जाहैयो। बिनिखायनो थान्दा हाबजानो गिनानैनो टफि गानथाबहोबाय थाथारोमोन आरो। ओमफ्राय दा मोनफ्रोमबो रिल्स भिडिअआवनो टफि गाननाय दङ आरो जिरिसनानिया। बिनिखायनो बुंहरदोंमोन खोमा टफि खुनानै भिडिअ बानाय होननानै रिल्सखौ। ओमफ्राय नै ब्लग भिडिअआवसो टफि खुनानै बानायनाय जाबाय, रिल्सखौथ' टफि खुनानै बानायनाय जायाखै आरो। ओमफ्राय दा आङो मोनसे खोथा खिथानोसै दिनैनि ब्लगावहाय। गथ' गोरलैनियावहाय बिदि खाफालाव एसे माबा जायो आरो, नैदियाव एसे मैला जायो आरो बोरैबा मालाबा समाव। जोंहा जिरिसनानियाबो एसे बोरैबा जादोंमोन आरो, फार्स्ट जोनोम जागोदान गोरलै समावहाय न'आव लाबोनायावहाय बेयावहाय थाव गोथां एसे एसे होबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय बेनो बोरैबा लेथ्रा जानानै लेथ्रा जमा जमा बोरैबा फिथर फिथर जादोंमोन आरो ना। बहुद गथ'फोरनियावनो जायो नामाथाय, आं इउटुबफोरावबो नुदोंमोन नुनाया। ओमफ्राय हमिय' डक्टरा बुंबाय आरो बिदि थाव गोथां होनो नाङा गथ' गोरलैनियाव। थाव गोथां होयोबोला गगा मोनजानो मानो गिनानै होयो नालाय। ओमफ्राय जोंहाबो गगा मोनजानो गिनानै होदोंमोन आरो। ओमफ्राय थाव गोथां होयोबोला दसेल'सो गुदुं जायोनो आरो, ओमफ्राय उनावहाय बोरैबा स्किना गाज्रि जानानै बोरैबा लेथ्रा लेथ्रा जमा जानानै बोरैबा गारायथां माथां बिदि खाफालाव जायो आरोना, फिथर फिथरनो लेथ्राहै। ओमफ्राय बिदि जायो। ओमफ्राय उनाव आरो बेनो बेरलाबबाथाय आरो खस्थ' मोनो गथ'फोरा आरि बेफोरबायदि होनबाय आरो। ओमफ्राय बिदि बुंनायनिफ्रायनो आङो होला होनायालाय। ओमफ्राय सिगाङाव साननैसो होनायानो बोरैबा जादोंमोन आरो खाफालाव फिथर फिथरनो। ओमफ्राय आरो सोरनाबा होआबाबो जोनोमनिफ्रायनो जाबोखायोदां बिदिया, सोरनाबा जाखायो। बेखौ खारहोनोबोला नारेंखल थावा बेजों बिराद मोजां खारो आरो। आंथ' जाहा जिरिसनानिखौ नारेंखल थावजोंनो हुखाजोबना होबाय। बेलेग माजोंबाफोरबो खारहोनो हायोदां, आं मिथिला। जायखिजाया आं खारहोनो हानायखौ एसे खिथानानै होबाय आरो। नारेंखल थावखौ ग्लाब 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 फुनना लाग्रोयो सिगाङावहाय। ओमफ्राय नारेंखल थावखौ सिगाङावहाय ग्लाब ग्लाब फुनना लाग्रोयो खाफालाव। ओमफ्राय फुनखांनायनि उनाव बिदिनो जि गोबाफोर लानानै आखाइयाव आरो नारेंखल थावखौ एसे बुरजाफोर सेरना लाबावनानै थावखौ आखाइयाव एसे एसे ओरै जि गोबाजों फुनलानानै ओरै एसे ट्रिक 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 एकदम लासै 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 हुखानानो साफा खालामनानै होबाय आरो आं जिरिसनानि खर'फोरनि लैथोआव। साम'आ गरसे थैबाय,
साम' गोजावबाय थैनाया साम'खौ सायखांनानै नै सोमना दोनदों ओमफ्राय नारें बिदि नारें काजि होना दोनदों आरो बिदि होना दोनबाथाय ओरैबायदि साफा जानानै थायो नै गोब्रा साफानो नै जोंना दालि अनलाजों साम'जों संनाया मोनबाय ओमफ्राय दायो हिमानसिया साखिना नायसिगोन आरोना गोथाव जादोंना जायाखै न' हिमानसि नै हिमानसिया खाथियावहाय सामुस लानानै दंखायो साखिनो थाखाय दे हानजावदो इखिनियाव लाबो सामुसखौ इखिनियाव लाबो सिदा सिफुं थांबाव ससे दे सिफुंनानै साखि सिफुंग्रो गुदुंदां टेस्टि जादों संख्रि नांदोंना नाङाखै नांबाय एसे नांगौ नंमारगौ नङा दा नंगौ नै दायो जोङो हिमानसिजों आंजों आरो खनसे साखिबावनोसै हिमानसिया संख्रि एसे नांगौ होनना बुंनायखाय संख्रि एसे होबाय दे हानजावदो दे र' सिफुं गुसुखौ टेस्टि गरनैसो सोमनानै नायनोसै नामालै र' सोमना नायदो सोमना नायदो दुगैनाया बारा जाथारबाय गरनैसो सोमना नायदो नों सोमगोन नै दिनै साम'खौ जाखानोसै सोमना नायनोसै जोङो न' गुदुंथार गबायखौ जागोन ना जाया नै दिनै हेलौ दिनै आङो हांबाय गोबाय दिनै आङो साम' संनोसै ओमफ्राय दिनै आं मिथिगौ गुदुंथार रिस्क जानला सामसदो रिस्क जानला नै हिमानसिया साम' ओंख्रिखौ साखिबाबो हायाखैनो ओमफ्राय बाहेरायाव साखिनो लाबोबावबाय दे साखिदो दे होरा हाथायखौ नायनो खनसे हानलाय दे थाब साखिदो दे टेस्टि न जाबाय दे खामखो